गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2023 मायथाइनि ओइचएस फाइनाल रिजाल्टखौ मैया फुंनि 9 रिंगायाव आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ फोसावबाय। मैयानि बे ओइचएस रिजाल्ट फोसावनायाव इंराजि आयदायाव आसामनि गेजेरावनो बांसिन नम्बर मोननो हादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि फरायसा प्रितम नार्जारिया आसामनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन इंराजि आयदायाव नम्बर मोननो हादों। बिथाङा इंराजि आयदायाव 98 नम्बर मोनदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया उदालगुरि जौगाखां खोन्दो मावखुलियाव जिउ खुंनायाव सुबिदा जानायनि थाखाय खुसेर बिदै फेरेदग्रा मेसिन राननानै होदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बुङोदि सिगांनि सरकारनि समाव नुदोंमोन आइबिएसनि मुङाव खुन्दुं आरो मुस्रिफोर राननाय, नाथाय बेफोरजों जेबो आरजिनो हायामोन। मोनबानो दसेनो जोबो। न'खरसेयाव सासेसोआल' लाब जायोमोन। सिगांनि सरकारनि बादि पाब्लिकनो जास्ट होनाय दिन्थिफ्लानो थाखाय देखायनाय दानि सरकारा खालामनो सानाखै। बेखायनो जायफोर गोरिब न'खर, हा हु गैया, साख्रि गैया, बिजनेसबो मावनानै जानो रोङा, बेफोरबादिया जाहाथे थांनानै थानो हायो, बेखौ साननानै खुसेर बिदै सेबनानै फाननो हानाय बादि बे मेसिनखौ राननानै होदों। बेखौ गासै बिटिआरआवनो होजोबगोन। बिनि थाखायनो जायफोरा मोनदों मोजाङै मावनानै जालांनांगौ होननानै बुंदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया बे मेसिना 1 लाखनि बारा जानो हागौ होनना बुंदों। बेखौ मोननानै गोबां सुबुंफोरानो गोजोननाय जासिदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि फैला जे बरगयारी बिथाङा आथिखालाव जाबाय थानाय थासारि, सिख्लाफोरा बिसि थाखानाय हौवाजों मोजां मोनलायनाय, बेफोरखौ लानानै गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों मोनसे गोनां बाथ्रा बुंदों। बिथांनि पस्ट होनायखौ ससियेल मिडियायावबो गोबां शेयार खालामनायखौ नुनो मोनदों। बिथां फैलाया पस्टनि गेजेरजों बुंदों, एसेबां समायना समायना मेकआप लानाय सिख्लाफोरा जोंबादि बिसि फिसा थाखानाय हौवाफोरखौ गोसो थोयोब्ला जोंनि गोसोआ आवलियो। मानोना जोंबो मानसिसो। गावनि हिन्जावखौ गोदोनाफोराव गाथेलाबायनानै बुथारनो गोसो जायो। नाथाय थाखा फैसायानो देरसिन नङा सनाफोर। संसार जानायाव गोसोनि गोजोननाय आरो समाजनि खाथियाव बिखा फोरदांनानै सोलिलांनायनि गोनांथि दं। थाखा फैसानि बाथ्रा बुंबालाय मेन्डेलानियावबो अनेक दंसै। गारि मटर, हा हु, बेंक बेलेन्स बायदि बायदि। बिब्दि होननानै मेन्डेलानि संसारखौ दासिफाय होननानै बुंदों फैला जे बरगयारिया लिरना होदों गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय पायनिर एकाडेमि बरमायाव साइन्स आरो आर्ट्स आयदा लानानै ओइचएस फाइनाल आनजाद लिरगिरि फरायसाफोरा मैयानि फोसावजानाय ओइचएस आनजादनि रिजाल्टआव आर्ट्स आयदायाव 100 जौखोन्दो आरो साइन्स आयदायाव 99.20 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेरावनो सनिया बसुमतारिया आर्ट्स आयदायाव फरायनानै 89 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों आरो जेनिफार बसुमतारिया 87.8 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। पायनिर एकाडेमि बरमानिफ्राय साइन्स आयदायाव 126 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो 7 साया स्टार, 82 साया फार्स्ट डिभिजन, 42 साया सेकेन्ड डिभिजन, सासेया थार्ड डिभिजन मोननो हादों आरो आर्ट्स आयदायाव 93 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो 9 साया स्टार, 44 साया फार्स्ट डिभिजन, 35 साया सेकेन्ड डिभिजन, 14 साया थार्ड डिभिजन मोननो हादों। पायनिर एकाडेमि बरमायाव बे बारनि आनजादाव जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखिनिसिम सुफुंजोबनो हायाखैसैब्लाबो जाखिनि जौखोन्दोआव आवग्रिनो हाबाय बेखिनियानो बे बोसोरनि थाखाय
थोजासे जाबाय होनना मिथिहोदों गोरायुं ब्रिसा बसुमतारिया। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।